justice, no rest. হত্যাকারী ফাঁসি দিও, হত্যাকারী ফাঁসি দিও, ধর্ষণকারী ফাঁসি দিও, ধর্ষণকারী ফাঁসি দিও, ধর্ষণকারী ফাঁসি দিও। আমার লাগিব, ধর্ষণকারী ফাঁসি দিও, ধর্ষণকারী ফাঁসি দিও, ধর্ষণকারী ধর্ষণকারী তালুকদার ফাঁসি দিও, ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। ধর্ষণকারী ধর্ষণকারী তালুকদার ফাঁসি দিও, ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। ধর্ষণকারী ধর্ষণকারী তালুকদার ফাঁসি দিও, ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। ধর্ষণকারী ফাঁসি দিও, ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। ধর্ষণকারী ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। হত্যাকারী ফাঁসি দিও, ফাঁসি দিও, ফাঁসি দিও। We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. No justice, no rest, no rest, no rest. এই মডেল আমি নিজ নিজ মোবাইলৰ লাইট আমি बयबो गाव गावबागाव मबाइलखौ जाहाथे लाइट सुनानै लायो बयबो खावलायबाय Epsilon live, long live, long live. Epsilon live, long live, long live. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. Epsilon live, long live, long live. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. We want justice, justice, justice. No justice, no rest, no rest, no rest. Nyay amag lagi boy, lagi boy. Hey, hey, Boroharini. Hey, Epsilon live, long live, long live. Epsilon live, long live, long live. Epsilon live, long live, long live. जोंनि हानजा सुरनाया बिष्णुराभासिम थांगोन बिष्णुराभा नंगौदि दुलाराय बर' फरायसा आफादा फिन खनसेबाव जोङो रेलिनि हाबाफारि लानो थाखाय जोङो बाध्य जादों खारन थांनाय समाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव माने थांनाय जितु दुधनयनि जि रेप केस आरो रेप आरो मार्डार केस मे दाननि 3 आरो 5 अक्ट'आव जानाय जि रेप आरो मार्डार केस बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव रेलि हाबाफारि जों लाबाय दुधनयआव जोङो धरना काम रेलि जों हाबाफारि लाबाय आरो बिनि गेजेरजों जों आसाम सरकारनिसिम मोनसे दाबि जोङो दैखांदोंमोन जे जाय माने दुखिफोरखौथ' माने गवालपारा जिल्ला प्रशासना बिथांमोना हमबाय जेलावबो हरबाय बेसेमालागि जों बिथांमोनखौ धन्यबाद होदों जों साबायखर बावदों जे बिथांमोना गावसोरनि मावनांगौ खामानिखौ मावबाय किन्तु जेलाव हरबानो जे जोबगोन बेबो नङा खारन जोंहा एग्जाम्पल हिसाबै नुबाय जाय दिनै बे थांनाय मे दाननि जि माने रेप केसाव जड़ित थानाय जि धन आली तालुकदार बे एके धन आली तालुकदारा थांनाय 2023 सननि नभेम्बर दानाव राजमेलानिफ्राय गिदिंना फैफिननाय सासे माने उन्दै हिनजावसा गथ'खौ बिथाङा रेप खालामनानै बे जेलाव थांखानाय जेलाव मास मोनथाम जेल खाथिखांनायनि उनाव बियो गबोखांनानै जोंनि मोनथिनायाव बिथाङा फेब्रुवारि दानाव जेलनिफ्राय गबोदों फेब्रुवारि दानाव गखांनायनि उनाव मास मोननैयानो जास्लाबाखसै मे दाननि 3 तारिखआव आरो बे एके रेप केसाव बे जड़ित सानै लोगोफोर लाबोनानै आरो जड़ित दा अब्ला बेबायदिनो जुदि थांबाय थायोब्ला नों सोरबाया रेप खालामबाय होननानै जेलाव दोनहरगोन जेलनिफ्राय नों मास मोनथामनि उनाव गबोगोन आकु आरो बे एके खामानियाव बिथांमोना लिप्त जागोन सोरबा सानै साथामखौ आरो बेयाव इनभल्भ खालामदेरगोन अब्ला जोंनि थासारिफ्रा माबायदि जागोन जोंनि माने हिनजावसाफोरनि जोंनि आइजोफोरनि सिकिउरिटिया बहा थागोन दा बेखौ नोजोर होनानै जोङो दाबि दोनदोंमोन जे बै जायफोर साथाम धन आली तालुकदार बाहार आली रहमान आली आरो लोगोसेनो हिरण्मय खाख्लारिखौ माने गाज्रियै
बुनानै सुनानै दाननानै बुथारनायाव जड़ित थानाय धन आली तालुकदारनि बिदा शेखबर आली आरो बिनि बिनानाव पारमिना बेगम बिथांमोननि जि केस बे कमप्लिट केसखौ एसआईटी मोनसे दानानै बिनि गेजेरजों बे केसखौ माने फास्ट ट्रेक कर्टआव लांनांगौ होननानै जोङो आसाम सरकारनिसिम मोनसे दाबि दैखांदोंमोन। लोगोसेनो हिरनमय खाख्लारिनो 20 लाख टाका कम्पेनसेसन आरो बै माने जाय रेप भिक्टिम बिथांमोननो 5 लाख टाकायै गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे बिथांमोननो कम्पेनसेसन हिसाबै होनांगौ होननानै जों दाबि दैखांदोंमोन। नाथाय दिनैसिमहालागै कुनु मोनसे जोंनि दाबिखौ खोनासंनायखौ नुवाखै आरो बेजों लोगोसे जों बेखौबो नुवाखै जे गभर्नमेन्टनिफ्राय कुनु मोनसे इन्टारेस्टखौ बे केसाव लानाय नुवाखै। जेराव जोङो बिनि सिगां बे इलेक्शननि बा बै समायावनो जि समायाव जोङो बे हिरनमय खाख्लारि आरो बै साथाम माने रेप जानाय व्यक्तिफोरनि थाखाय जोङो जुजिबाय थादोंमोन। बै समावनो सासे माने नों आपार आसामाव सुनिल गगৈ होननाय सासेया बिथिं मार्डार खालामजाबाय खिन्थु बेयावहाय नों मन्त्रि थांदों DGP थांदों गुतै माने इन्ट्रेस्टआ बिथिं दङ खिन्थु जोंनि नै बिथिंहाय कुनु माने इन्ट्रेस्ट होनायखौ आसाम सरकारनिफ्राय जों नुवाखै। जोङो दायो सिन्ता खालामनो लुगैया जादों जे जोङो ट्राइबेल जानायखायसो जोङो बेबायदि बन्सित जानो गोनां जादों नामा। जोङो सोरबा खाख्लारि जानायखाय सोरबाया गगৈ होननायखाय बेयाव DGPबो मोनहैबाय बेयाव नों मन्त्रिबो मोनहैबाय आसामनि सोरबा MLA मोनहैबाय खिन्थु बेयाव सोरबा खाख्लारि जानाय लोगो लोगो सोरबा बर' जानाय लोगो लोगो बेयाव दिनै कुनु माने DGP मोनहैयाखै कुनु माने नों मन्त्रि मोनला मोनहैयाखै नामा। दा बेखौबो जोङो साननो लुगैया बाध्य जादों। दा दिनैनि तारिखाव गोदानै उदालगुरियाव मोनसे आरोबाव रेप केस जाबावबाय। थांनाय 22 तारिख मोनाबिलियाव टिउसननिफ्राय न'आव थांनाय समाव माने क्लास 9आव फरायबाय थानाय सासे गरखा माने हिन्जावसाया बियो माने रेप खालामजाबाय 7 माने हौवासाजों। दा बे रेप खालामजानाय दा दिनै बै दुधनय कान्दखौ लानानै जुदि सरकारनिफ्राय कठोर मोनसे बेबस्था लानायमोनब्ला जों मोनसे फोथायो जे निस्सय नैबे माजबातनि दाख्लै 22 तारिखनि घटनाया जानाय नङामोन। जाय घटनानि गेजेरजों दिनै बेयाव न' सावलायनाय जाबाय मा जाबाय। दा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादै हिसाबै खिन्थु जोङो नैबे न' सावलायनाय माबा मोनसे बेबायदि गाज्रि मोनसे सिचुवेसन जोंनि गेजेराव सृष्टि खालामनायखौ जों मालाबाबो लुगैयाखै। जों बेखौ कन्डेम खालामदों खिन्थु जि माजबातनि घटना बेखौबो जों कन्डेम खालामदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे बे माजबातनि घटनाया निस्सय जानाय नङामोन जेब्ला बे दुधनयनि घटनाखौ सिरियासलि लानानै जुदि माबा मोनसे बै समावनो एग्जाम्पल सेट खालामनानै दोननायमोनब्ला। दा बेखायनो आसाम सरकारनिसिम जोङो बेखौनो दाबि जनायदों जे दुधनय कान्ड दानि नैबे माजबातनि जिथु घटना बे गासै घटनाखौ लानानै मोनसे एग्जाम्पल सेट खालामनांगौ जाहाथे फैबाय थानाय समाव कुनु आरो बेबायदिबाव रेप केस कुनु सोरबा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर हिन्जावसाफोर जोंनि आइजो माहारिनि सायाव गाज्रि नोजोरा जाहाथे रावबो होनो हाया बेबायदि मोनसे एग्जाम्पलखौ सेट माने थिक खालामनो नांगौ आरो फैबाय थानाय समाव जाहाथे प्रशासन आरो सरकारनि माने पदक्षेपफोरा जाहाथे कठोर जायो बेबायदि दुखिफोरनि बेबायदि दायी मानसिफोरनि सायाव जाहाथे कठोर बेबस्थाफोरखौ अन द स्पट लायो जों बेखौसो खावलायगोन। दिनै जोङो बेखौनो खावलायगोन जे माने आसाम सरकारनिफ्राय बा जोंहा गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ जाहाथे कठोर भाबै लायो। कुनु सासे रेपिस्टआ जाहाथे ओरैनो जेलाव थांनानै 3 मास सोरबा बोसोरथाम सोरबा 2 बोसोर खाथिनानै जाहाथे गबोफिननानै बिसोरो आरामै संसार जानो हानाय बे सुबिदाखौ होखानो नाङा। जेराव थांनाय समाव माने नभेम्बर दानाव धन आली तालुकदारा रेप खालामखांनायनि उनाव 3 मास जेल खाथिनानै ओंखारबोखांनाय लोगो लोगोनो 1-1.5 मासनि गेजेरावनो जे बियो आरोबाव रेप खालामबावबाय होमबा बेबायदि हेन बेक्तिखौ नों उदां अख्राङाव नोङो सख'नानै गिदिंहोनो थाबायहोनो बा थाहोनो मा बिथाङा जग्यता दङ। दा बेबायदि हेन बेक्ति जोंनि गेजेराव दोङो आरो जाय बेबायदि माने रेपिस्ट बिथांमोननि साननाय हनाय बे कुनु पयधे मोजां जाखाया। उन्दै उन्दै नों 15 बोसोर 16 बोसोर बयसनि सासे उन्दै हिन्जावसा गथ'खौ रेप खालामनो हानाय बेक्तिनि साननाय हनाया बिनि बिबेका माबायदि जागोन। दा बेबायदि बेक्तिया जोंनि बे समाजाव कुनु जायगा मोननो नाङा। बिथांमोना फासिनि साजा मोननांगौ आरो बे माने साजाखौ रेपिस्टफोरनि थाखाय थिक खालामना दोननांगौ। जेब्लासिमनिखि जोंनि साजाया जोंनि दण्डनीयफ्रा जुदि एग्जाम्पल सहकारे जाया कुनु मोजां मोनसे दण्डनीय मोना जोंनि सरकारनि प्रशासननि जोंनि आइननि जिथु मेरपाक बियो जुदि गोख्रों जाया बे गोख्रों जायागौमानि जोंनि गेजेराव बेबायदि रेप जानाय माबा मोनसे जानाय जोंनि आइजोफोरनि सायाव जोंनि उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फोरनि सायाव गाज्रि नोजोरा बे थाबाय थागोन। दा बिनिखाय जोंनि एक्सना
कठोर जानांगौ प्रशासननि एक्सनफ्रा कठोर जानांगौ सरकारा कठोर मोनसे माने बेबस्था पदक्षेप लानो नांगौ आरो लोगोसे जोंनि आयेना आरोबाव कठोर जानांगौ बे बयनिबो थाखाय जानांगौ सोरनिबा थाखायल' नङा। थेंक इउ।